आंनि फिसाजोखौ मोजाङैनो टिउसन फोरोंफै। लरफो हाबफै नामा? सुवाद आंनि फिसाजोसो मिथिबायना? जागोन दे फोरोंगोन। ओमफ्राय न'खौ एसे बिल्डिं खाबावदोब्रा सन्थला। थाखा थिंख्लि मोनदोंनो माथो नोङो? बोरो थाखा थिंख्लियालाय? आरोबाव माहाजोन जानो गोसो गैला नामा नों? खोनानो मोनदों बांद्राय माहाजोन जायोब्ला अहंकारि जायोनो, बेनिखायनो माहाजोन जालालां। सोर खोन्थालायखो नोंनोलाय बे डायलगखौलाय? अमा राजाया बुंदोंलै बांद्राय फैसा थाखा थाबा मानसिया अहंकारि जायोनो होननानै। बाप्पावै अमा राजाजोंनो फिदिं जालायबाय नामा नों? बे अमा राजा गेसाव भाजानि खोथाखौ बारा लाजायालै। दे आंनि फिसाजो जोंलारिखौ मोजाङैनो फोरोंदो। जागोन दे मोजाङै फोरोङाबालाय मा गाज्रियै फोरोंनांगौ जाखोब्रा। आरो मोनसे खोथा, फिसाजोआ देरबायना एसे नायहोलांदो। ओरैनोबा दानि जुगनि गथ'फोर। आंनि फिसाजोआ बिदि नङालै। बयबो गावबा गावनि बिमा बिफाया बिदिनो बुङोब्रा, आंनि फिसाजोआ बिदि नङा, आंनि फिसालाया बिदि नङा होननानै। आच्छा दे बेफोरखौ बाद होदो, फोरोंनोसै आं मोजाङैनो जोंलारिखौ। दे ओइ जोंलारि, दे बिजाबा दिहुनदो। दिहुनबाय नुवाखै आरो? बाप्पावै खुगायालाय माथो बानलु राजा बायदि देन्जारलै। दे थाब फोरों, आंहा सम गैया। बाप्पावै दानि गथ'फ्रा देन्जार मारलै। गुड इवनिंग जियो में आपका स्वागत है। आपके बाद दाव से दिलाई मुस्कुट फुलाई के साथ हो रही है। कृपया आपका शुभ नाम बताइए। बाहर में जाए नाम जान के क्या करोगे? जी बताइए सर, आपको क्या दिक्कत हुई है? पहले ये बताइए, ये जियो का नेटवर्क हम लोग का गांव में क्यों नहीं लगता है? असुविधा के लिए खेद है। कोई खेद नहीं है, ये सिर्फ बोलने का तरीका है। आप लोग तो एसी का रूम में बिल्डिंग में बैठ के आराम से लेट के बात करता है, और हम लोग यहाँ पे जियो टावर के लिए इधर भागना पड़ता है। तो बताइए, हम लोग का जियो का टावर कब से स्टार्ट होगा और कब जियो टावर लगेगा? बाला बेनिखायनो जियो टावर गैयियाव हाबा जायाखैमोन आं थफिरामजों। हाँ बताइए मैडम जी, हम लोग का समस्या कब समाधान होगा? आपकी असुविधा के लिए हमें बहुत ही खेद है सर। आपको जरूर सहायता किया जाएगा। क्या हम आपकी कॉल थोड़े समय के लिए होल्ड में रख सकते हैं? बिल्कुल भी नहीं, आज तो हम जवाब लेके ही छोड़ेगा। बताइए, हम लोग का गांव में जियो का टावर का दिक्कत कब सॉल्व होगा? जी आपकी परेशानी के लिए हमें बहुत ही खेद है। अगर उतना ही परेशान है तो जल्द से जल्द जियो टावर यहाँ पे लाके दीजिए। आपको पता है, हम टाउन से ही बात कर रहे हैं आपके साथ। सर मैं आपकी प्रॉब्लम समझ सकती हूँ। क्या समझ सकते हैं तुम? हाँ मैडम जी, तुम कुछ भी नहीं समझता है। तुम तो बिल्डिंग में, हाँ टाउन में बैठ के आराम से बात कर रहे, और हम लोग यहाँ पे मरे जा रहे जियो टावर के लिए। अगर आपसे नहीं होगा तो बोल दीजिए ना सीधा साधा। देखिए सर, टावर का जो भी प्रॉब्लम होता है वो हम लोग का हाथ में नहीं होता है सर। तो किसके पास होता है? इसके लिए आपको नजदीकी सेवा केंद्र में जाके किसी से बात करना पड़ेगा सर। वहाँ जाके एक बार बात कीजिए सर। अच्छा, उम्मीद करती हूँ कि सर आपका प्रॉब्लम जल्द से जल्द सॉल्व हो जाएगा। क्या मैं इसके अलावा और कोई सहायता कर सकती हूँ सर? जी नहीं, धन्यवाद। धन्यवाद सर, आपका शाम शुभ हो। जों एक्जिकिउटिभफोरालाय टावारनि सोमोन्दैलाय मा मिथिगौसै? जोंखौसो रायहरबाय थायो। जेरावबो सान्ति गैया, उदै थाइसेनि थाखायनो मा खालामनांगौ जायो। मानसिफोरजोंबो रायजाहरबाय थानांगौ जायो। हेलौ दानसोरां। दाउसोदेलाय, आं नोंनि अफिसनि गाहायाव दंफैयो। आयो माला नंगौना दानसोरां? हायोबा फैदो, ज' लान्च खालामनोसै। जागोन दे, आंना ब्रेक टाइमाबो जागासिगोन। काम पे ये सब क्या नौटंकी चल रहा है दाउसोदेलाय? मैम घर से फोन था, इसलिए थोड़ी समय के लिए बात कर रही थी मैम। तो क्या हुआ, ये ऑफिस है, कोई अड्डा नहीं है। जब चाहे फोन में बात करोगे, काम करो अपना। बालनि टीम लिडारफोराबो जि हारामिखा, एसे फन रायलायनायखौनो दाय जायो। रागा जोंनांगौबा दिनैनो रिजाइन होगोन बाल्ला। माब्रै सोलिदों दाउसोदेलाय खामानिफोरा? माथो होनबावनो आरो, प्राइभेट कम्पानिफोराव खामानि मावनायखौलाय जा खस्थ'खा मिथिगौ ना? मा कम्पानियाव मावदोंमोन होनदोंमोनलाय? आंना सालक बिपिअ कम्पानि, माने जिअ मावदों आरो, जिअ कम्पानियाव। दा बेखौनो बै गामिनि सेंग्राफोरा बोरायफोरा फैनानै कम्पानिफोराव हाबफैलाबायोना, बिदि कम्पानिखौ दासान, मिथिबाय? आं मिथिखायो दे, जेबो नङा, खामानि नालाय खामानि, गासिबो एखेसो। नांगौथ' आरो। दालाय नोंलाय मा सानखो, न'आव थांनांगौआ?
बेखौनोथ' सानदोंहाय दानसोरां आं न'आवनो थांफिननोसै नामा नाथाय आं नोंसा आफाजों बे बोरायजों थांफिनाहाय दे जागोन दे लान्च खालामदो नै जाथि फन हरदों हेल' जाथि आंना नै अफिस खाथिनि नांजाबनाय रेस्टुरेन्टाव बेवहायनो दंफैयो नोंलाय माथो आंलाय नोंखौ हो नुवाखै आच्छा आंखौ नुवाखै नों दे जेबो नंला नों लान्च खालामबाय नामा औ खालामगासिनो दे जागोन डाइरेक्ट डिउटि जोब्बा लोगो मोननोसै दे जागोन दे जादो बेनिफ्राय न'आव थांनायनि खोथाखौबो दिनैनो सानखादो मानो होनोब्ला आं गाबोननो थांफिनगोन जागोन दे आच्छा बिदिब्ला दाउस्रि देलाया गामियाव थांफिनसिगोन आरो गावनि गोसोसै मा खालामो दाउस्रि देलायनि मुङाव टिफिन लाबोनायखौ आंनो जानोसै बे गोसोखौ मानो बोरैबा मोनदों आं आरो दाउस्रि देलायखौ गुबुनजों थानायखौ नुनानै आंनि गोसोआ मानो सादों आंनि गोसोआथ' मालाबाबो बिदि जाफेराखैमोन दिनै मानो बोरैबा खें मोनदों आरो बे सानायनि जायगाखौ आं मानो नागिरना मोनाखै जानांगौ आं दाउस्रि देलायखौ मोजां मोनबाय बेनिखायनो आं गले गले बुंबाय थाखायोमोन गोदोनो आंनो ओरैबायदि फिलिंस नाङा जाय फिलिंसआ आंखौ गोबाङैनो खस्थ' होयो दिनै माथो एसे खस्थ' मोनहांनो हमबायानो आं अब्लाबो बेथ' आंनि साननायसो आंखौनो बुजायनानै दोननांगोन सोरखौबा मोननो लुगैनायाथ' इसेबां गोरलै नङाना